नै दैमाल' थांग्राफ्रा दा दख'ना गोदान नांहैनोसै। दख'ना गोदान नांहैनोसै। बायसै दैमालुआव। मोजांबाथाय गांनै गांनै लाखानोसै। गांबेसे लागोन? गांनै। गांनै लाखागोन। बेसे दामनि बेलाय? बेसे दामनि खोन्थाद'। आयौ जि मोजां दा समायखाबाय। समायखाथारनि बेखौनो लानोसै खोमा, बाराबो बायनो हायाना। बरियानो होदों, लादो। दे दे। सोरनोबा नांगौबा अर्डार खालामजागोन, दैमाल' दखान दं। जागोन दे। आजायालाय, आजाया दख'ना गानगोन नामा एबार फुजायाव? फोरमायगोन सानो। दख'ना गोदान लांनो फैदों बैसागु माबानि। फुजानि बिराद मेला। बारा दामनि नङा, 3000नि। दे। दख'नाया अबेमोनथाय? नै बेखौ नायदोंमोन आङो, नै मोजां नुदों ना नुवाखै आब'? दे, जि मोजां नुखादों माथो दे। रायजोनि। मोजां नुदों। मोजां नुदों। औ। गाइस, नै फुजानि दख'ना लांग्राफ्रा सानै फैबावदों। बेसे बेसेनि लागोन? 15,000नि। नोंलाय? आं 10,000नि लानोसै। दे दे दे। लाजिलायदों माखौबा। 5,000 दख'ना, 5,000नि मोनाबा गाबगोन आं। दैमाल सेन्टारा रायजोफोर बिराद गिदिर। दैमाल सेन्टाराव मालाबा फैबाथाय सुपबो मोनलोंगोन। ओइनो सुप बानायगासिनो सुप मालिक। दैमाल' फैबा मालाबा सुप लोंफैदो। नै मालिकआ आरो सुपखौ बोरै बोरै बानायो, आं मालाबा भिडिअ बानायनानै खोन्थागोन। मम' मोनो, सुप मोनो। आरो? सुप मोनो। आरो माबा पानिपुरि। पानिपुरि मोनो। ओं, दैमाल' फैबा जाफै लोंफै। जाफै लोंफै। दे।